Hanya hai daglai bisiom hodom dodom khenom thaisere motayo mela choli jago kham tai lukurok phai sokpai laikha mela tai moter rani bagui oma keno nai tongni choyasa thinang jati मेला खाइजामानि 1987 कार्तिक मेला इसमें चल रहा है अब उनसे जब काम होता है प्राय 1000-2000 बছর से मेला संगम है 1987 कार्तिक मास में कार्तिक रास पूर्णिमा में चल रहा है तब उनका तो बासन और बासन पुष्कर न कहीं न तब इन सिमी चला तो षष्ठी निसिमी जों इको 10 जरा चलने के 5 दिन चलना yang tong yang ai itu asal basan kalau dah kami itu kalau bukai lepunga PS ni andaro saya lepunga blok ni andaro kelayo bilas itu bisa bilas oh parano bukai juga problem no bisa area थांनाय बोसोरनि से थांनाय बोसोर बिसि बाहाय मा दं बेलार थांनाय बोसोराव जों अमा हायो न बासन्ति फुजा पुरु हकाय इलेक्शन नुय लोकसभा इलेक्शन नुय दुगान मेला रंबा द खायजाका दुगान रंबा रंबा क्या मेला खाय मालिया अब हाके जे 19 तारिख को लोकसभा पचिन किरबानि लाइना परे कोई दिन कैसे खायरका हाय हाय बड खायरका बेसी कने लिया बरक फायमान आदां मादां बाख्या आबन स्लाइ टाक्लाइ हिंकाय को तागो दुगान खाय दङ के सारि निसिमिते जाकनाय टाइप जे मेला खायजों माने कोनो प्रॉब्लेम रक उदांखा प्रॉब्लेम तो ग्रै जोंनो खाना सं हेल्प खायो ओमफ्राय टियासार दङ बर' हेल्प खायो अब हायका और निसिनि एरियानि जत सिक्ला तमेर बर नन दङ अब हायकी जाव गरज जे मोटाय संसार जामाने बोसोर बिसिनि सिमिं संसार जागै फाय आरो जे आबो हाजिं थाका प्राय 1000-2000 बोसोर सिगां न बरबो थायो खुलुमलायो आबो ओ जे 1987 सालाव सेंगाला सेंगाबो आमसे सिगांखाय बरफ थायो बगाव थायो जायनि जाबो हाय बुथाय पापि नमा बगु जाय तो दिनख्रै अब हायख्लायनो सलि थङ आइदिबो जे मेला हाय 87 सालसिम खाला खायजाका इगे लुकुरनो ताम को कसान मुंतनायनि नि बिसिंते लुकुरनो को कसान ना हांखे मनो जारा पयला सानाय जे ताबो बानिया खायनाय
তাই আরো হোটেল খাইনে রাখবো তুমি তাই আরো চুরিমালা ফালনাই রি ফালনাই जुराबि फालनाय दा फालनाय प्लेट फालनाय अमा हाय गोबां मा जाख्रिफोर फालनाय दङ ओमफ्राय बर'बो काहामखौ फालि मानथुन बर' फालना बागै फायजामानिबा रां फैसानि बागै बर'बो फालि मानथुन ओमफ्राय लुकुरत्न अबन सानाय যারা মানি পাইনে मुसुंनाय बर'बो फायथुन अम जेहेतु तीर्थ अम मेला मेलानि बिसिं मेला न होनसो मिलन स्थल और कोनो निनि धर्म कर्मया और जत जात न फायो हिंदू दङ मुस्लिम दङ ख्रिस्टान दङ जतते अनान जातबो दङ अब हायकिन और फाय दुकान बो फैलायो पाप पाय तो फायि आकु काहाम कायनो वालाय सुलाय क्रि खलायो बरबो थांबायखोम जों अबन नायो लोगो কয়টা রকম স্টল টাংজা খানা নং स्टल बाङो और रि थांनाय रि दुकान थांनायनि आलादा आं थांमान सिमसे 105 टाका लायो नाथाय जानि छते जान थांना बै दुकान स्टक के आच्छा गोबां मा थांमान सम्भव गैले निन सिनेमो आंनि बुंखाय अरुणदेव बर्मा और कमथिन सेक्रेटारि हामबाय